बेलेनो हामबाय दिनै थांनाय 20 तारिखआव नभेम्बरनि 20 तारिखआव आगरतला प्रेस क्लाबाव सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी मीटिंगआव डिसीजन नामान मुताबिक जों बसखां 13 तारिख डिसेम्बर चाकमाघाट और जों कैसा मास गेदरिंग खायना थांग दङ और मास गेदरिंग नि प्रिपेरेटरी कमिटी दिनै जों जागाव मीटिंगआव आसुलायजाक इनके जेहेतु दिनै प्रोग्राम चाकमाघाटबा अन बागै जों दिनै फर्स्ट प्रिपेरेटरी कमिटी मीटिंग ओ जागानि दिनै डिविजनाव नायकल दंनाय बरमगन सुनिल लेबर माननगो आसुलायै बसखांनि प्रोग्राम नि जदि किछु सालायमुं सालायका एबे डिसीजन नालायका इनके along with division committee members along with division committee members इनके जों तिबो जे डिवीजन अब हाके तेलुमुरा ईस्ट डिवीजन कलायो अब खय डिस्ट्रिक्ट अंडर जों ताबो जेहेतु जा जों कक सालायबेका जों फिल्ड नायलायबे परे ओ जागा जों जदि किछु और फिल्ड नि जतो सामुनो जों बारजा याखलायने के जों चिनि कोइ मुं तंनाय बसखां 13 तारिख नि जे मास गेदरिंग सक्सेस खायना बागै चिनि पार्टी आईपीएफ ने लाइक माइंडेड बरो बा जों जरा सपोर्ट खाय दंनाय रो बा जरा तिप्रालेना जादारनाय रो जों बरनो जतनो चिनि ओ जे मास गेदरिंग बा लुकुथुम पान्दावो फायमा जा फायना बागै नोंनि मीडिया थ्रुते जों कोइ हरो आबो माननाय माथो जे पुंसा मासो ताव बिजि तो थांगाखै जों से माननाय आबो बुसु थाकना सिनि टारगेट दंनाय मात पुंनाय